आगैमोन आरो लोगोफोर नै जों दिनै गोदान मोनसे ब्लग लानानै फैबावलायबाय। मा खालामदों? मा गेलेदों? फुजा होनाय। स्कुल गैयाबाथाय माबायदि गेलेयो नै गथ' गोरलै बायदि दासिमबो बुरैलायनानै लाजा। नै दिनै आंना सानजौफुनि जानाया रेडि। फुलकबि आलु लाफा पटल भाजि मोनजाबाय जानांसिगौल'। नुबाय बिसिनानि अबस्थाया मा खालामजोबखो कुन्जुआ प्रभु गेलेनानैनो बिसिनाखौनो फुलजों बुंहरजोब्बाय। स्कुल गयाबाथाय जा लेथ्रा खालामो। चाहिए तुमको? पानी चाहिए। क्या? पानी चाहिए। पानी चाहिए। पानी ले लो, लेके तो खाओ। गेलेया दैनिफ्राय अरनिफ्राय बियो आंनाव। इले बा बेग लालायनाय नै मा दं बेगाव? बेसेबां दं? दिखाव बाप रे किसने दिया था? और मेरा और भी था लेकिन मम्मी ने ले लिया। अच्छा और था। अच्छा आंनि फैसा खावै खावै साफा लाजोब्बाय। ये क्या? जुमब्रा जानो नागिरदों। जुमब्रा फिथाइ। बरिया गोथाव। गगा मोननायसो बारा जासिगोन। नै ओंखाम खुरबाय, ओंखाम जानो नागिरबाय कुन्जुआ। फुलकबि आलु पटल भाजा दावदै मामप्लेट। दिनैनि जोंनि सानसुनि जानायनि खायद'आ बेखिनियानो। जासुलिया ओंखाम जाबाय जासुलिया। नै जों ओंखाम जाखांनानै ओरैनो थानो बानानै दसे बेरायनो ओंखारबाय जों। बिजनियाव थांनानै फैनोसै दसे गथ'खौ नायनानै फैनोसै बिजनियाव। ओरैनो थानो बाबाय ओंखाम जाखांनानै टाइम पास ओंखारबाय जों बेरायनो। बिजनियाव थांनायनि सिगां जों बिशालाव दसे हाबफैबाय। मा लाखोबा? गथ'नि थाखायनो बेट नांगौनो बेट बिहरदों। बेटखौनो लांफैब्रबबाय जों दसे। बेखौनो लांफैबाय दसे बिशालाव। हो गया बाबा ले लिया। दिखाओ दिखाओ पीछे जाओ थोड़ा सा बस। सफैबाय नै जोंहा बिजनियाव। थिख्लि गथ'आ गाराय बेरजोबनाय नै थिख्लि गथ'आ सफैबाय जों बिसिनावनो।
थिख्लि गथ'मोनाव आमबाय ओरै नाहरलाय अबाव थांनो माजों ट्रेन गाखोनो फैबाय जानो खारनोसै आं ट्रेन नेदों जोंनि ट्रेना फैगासिनो जों नेगासिनो बेखौनो जि गुसु बिसिनियाव दिनावबो गुसु थेवब्लाबो बांसिन गुसुथार बिसिनावहाय सुथा गानलायलायबाय आङो फाइनालि ट्रेना दासो सफैबाय नेयै बेसेबा गोबाव नेबाय 2 घन्टासो नेबाय दासो सफैबाय बेसेबा गोबाव नेनायनि बाय बाय बिजनि सफैबाय जों दा न' दासो सफैबाय टाइमा जाबाय दा 9टा मोनालायबाय ट्रेन नेयैनो जि गोबाव जि लेट 6टानिफ्राय 8टासिम ट्रेन नेबाय जों बेसेबा गोबाव दासो सफैबाय 9टा जाबाय होमबा जों दिनैनि भिडिअखौबो बावनो दोननोसै